हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु सास बर' इउटुब चेनेल दिनै नोंथांमोनसिम गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअ जागोन पार्सेल आनबक्सिं खालामनाय आरोना आङो मिश'निफ्राय पार्सेल अर्डार खालामदोंमोन आरोना बि सफैबाय नैबेनो आरोना पार्सेला बेखौ आनबक्सिं खालामगोन बे सिङाव मा दङ बेखौ नायनि आरोना नैबेनो पार्सेला आरो बेनि प्राइसखौबो उनावहाय खोन्थागोन आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आरो जों पार्सेल मोनसे दं नैबे जाबाय बावहाय मेथाइ दङ आरोना नै बेहाय मेथाइ दङ दा देखायगोन आरोना मेथाइखौ नोंथांमोननो मोजाङै देखायगोन बेखौ उनावहाय आनबक्सिं खालामगोन आरोना मेथाइखौ ओमफ्राय नै दायो बेखौ आनबक्सिं खालामग्रोनोसै मा दङ मिश'नि आरोना लोगोफोर प्राइसआ बिराद खम खिन्थु बिनाय दङ ओरैनो ओमफ्राय नै नायनोसै थफ्लाया बिदि लांनो हागोन आरोना बिदि लांनो हागोन नै आलायनानै बिराद मोजां माथो नै सुइसआ ओरै बखनायनानै वाव अ माय गड नै बिदि आरोना नै नोंथांमोना बेखौ नायग्रोनो हासै नै बिदि नै नोंथांमोना मोजाङै नायनो हागोन नैबे जाबाय ओमफ्राय नैबे अ माय गड नै जा बुरजायैनो फैदों आरो जा बुरजायैनो फैदों नै ओमफ्राय नैबे फिथाखौ मा खालामो नैबे दं आरोना अ नै फिथाया आलायग्रा ओमफ्राय नै माखासे दंबायो नै बिदि आरोना एबार गाइस बडि बानायनोसै सिख्लाफोरा एबार आंखौ फसायाबा खोथा बुंलालै गाइस सिख्लाफोरा एबार खारफालाजोबसिगोन आंजों बडि बानायग्रा आरोना बे जाबाय बेखौ दानिया जइन बानायनि सिख्लाफ्रा एबार फाग्लि जायाबा गबगोन जब बेइज्जती कैसे कैसे लोग रहते हैं यार माबायदिथाय माबायदि जइन बानायलै जइन बानायनाया बिदि मोननै खोमा मोनब्रै बिदि दोंबा माबोरै बेजरा जाखैले नै हमग्रा दं आरोना नै हमग्रा दङ बेखौ नैबे हायथानांगौ आरोना नै हायथाग्रा दंखायो एबार बडि बानायनोसै गाय सिख्लाफ्रा खारफालाजोबनायनि बेफोरबायदि आरोना हायथाग्रा दं हायथालाजोब्बाय आंना दोंबानो बिदिनो आंना हायथानाय जायाखै बायनांगोन आं लाइन बानायाव मोजां मोना जायोलै जमा बानायबानो जायो मालाबा हलि जागोन ना ओमफ्राय मोनसेलाय मानि बिदि दंबोयो आरोना मानि दङ लाब्ला हायथाग्राखै माने आं देखायनोसै नोंथांमोननो बोरै बडि बानायो माबायदि दङ एक्जामपलाव दङ नै दङ एक्जामपलाव बिदि आरोना 1 नाम्बाराव बिदि दङ आरोना ओरैजाय बडि बानाय वाव एबारसो गाइस बडि जासिगोन एसे गुसुं बल फिलिप गोलाव हमनानै गसंनानैसो बानायो आरोना फै फुङावहाय खेला माबा गोदानानै बिदि जायो हालायै ओरैजाय मोजाङै बानायनांगोन आरोना बेखौ बिजि सुदो लानांगोन नै एबार नै होबाय सासे बडि बानायनाया बे जलांबाय नामा बडि बानायगोन आरोना जेनेबा बडिया गोगोम ओंखारगासिनो बेना लागाव बडि बानायनाया नै बेफोर मानिथाय हमना मोनाखै आरोना नैफोर फैफालाजोबनाय फिथाफ्रा बे फारसे बानायलायदो बिदि ओरै ग्रोब ग्रोब लासैब्रा आखाइ गोरा बानानै बिदि नै आसोला बानायदो अ दे बडिया ओंखारबायानो बेना बडि ओंखारबायानो जाहैबाय बिराद फाग्लालै बिदिनो जागोन बे
बेनो आरोना नोंथांमोना बिहरनो हागोन गाइस नोंथांमोना बेखौ बिहरनो हागोन बेनि प्राइसा बारा नङा आरोना गासै बेनि प्राइसा 300 थाखाल' आरोना 300 रांल' बारा नङा नोंथांमोना बिहरनो हागोन आरोना मिसननिफ्राय बेयाव खमावनो मोनो बियो दोंबा आरोना नै फिथाया लबारा दोंबा मोनदों नै आस्ला बानायगासिनो दं नै बडि न' सिङाव बानायबाय थानो हायो आरोना बेखौ जेरावबो लांफानो हायो टेनसन गैया नै बिदि हमथुमनानै लांनो हागोन आरोना नै आसलथे मानि हमना मोनाखै नैबे फिथाइया मानिथाय नै बेखिनियानो आरोना बेना मोनफानाया जन रोंला गोरा माबाखानाय सुथेखानाय बे मोनसे गुरै सुथेनाय आरोना जानला मोनला फैयो बेखौ सुथेबानो जायो आरोना इयो नैबेजों बेजों जइन खालामबानो जायो आरोना नै बिसोर मोननैजों जइन खालामबानो नै जबाय ओमफ्राय नैबे बे फार्स्ट बिहरनायसो मोजां जागौमोन बायदि मोनदां फार्स्ट बिहरनाय जानो बेखागौ सार बेनो आरोना ओमफ्राय नैबेनो आरोना मेथाइआ नै दायो मेथाइखौबो आनबक्सिं खालामबाय जोङो मा मेथाइ दंबाय नै बा मेथाइ आनबक्सिं खालामग्रायाबो जोंना गोलैथ'ना दै र' देखायग्रोनि भिडिअ ओमफ्रायसो जागोन गैला दा लागाव थान्दा नै गरम बोथोरनि गोलैलायो थान्दा नै गाइस थान्दा मोनलायदो मोनसे मेथाइ अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए।